निस्सय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै मोनफ्रोमबो जिल्लायाव जे आसाम जुडिसियेल सार्भिस बे जे सार्भिस मोनसे रिक्रुटमेन्ट, बे रिक्रुटमेन्टनि प्रसेस, बे प्रसेसआव जे थार्ड ग्रेडनि प्रसेसआव 50 मार्क आसामिस लेंगुवेजखौ सोसननाय जों नुबोबाय थादों। बेजों लोगोसे दा जे जुडिसियेल एसिसटेन्ट जे एडभार्टाइस जादों, बे एसिसटेन्टआवबो 20 मार्क आसामिस लेंगुवेजआव सोसननाय जादों। दा बिनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ माब्लाबाबो गनायनो हानाय नङा। मानो होनबा बे बर' रावा भारतनि दाइनथि सिडिउलाव हाबनाय मोनसे राव। बेजों लोगोसे आसामनि माने सरकारि लोगोआरि राव, बे माब्लाबानो थिसन जाखाबाय। दा बेजों लोगोसे बे जि हाइ कोर्टनि मोनसे रिक्रुटमेन्ट प्रसेस, जाय जेराव जों नियाय नागिरो, बे नियाय नागिरनाय मोनसे अनुस्थाना जाहाथे जोंनो बेबायदि नियायखौ जाहाथे होयो, जोंनि जे बर' राव, बे बर' रावनि नियायखौ जाहाथे होयो। आरो बेवहायबो जाय फरायसाफोरा जोंहा दिनै मेट्रिकनिफ्राय लानानै हायार सेकेन्डारिसिम बर' मिडियाम फरायनो मोनबाय, बेजों लोगोसे मास्टार डिग्रि, पिएइचडि लानो हाबाय बर' बिजोंजों फरायनानै, दा बेबायदियाव बर' बिजोंजों फरायग्रा फरायसाफोरखौ नासयनाय बायदि बे जादों। बेहाय जे एडभार्टाइस जाबाय थादों, बे जाबाय थानाया जुडिसियेल सार्भिसाव जे एडभार्टाइस जाबाय थानाय, बे थोंजोङै माने आसामिस लेंगुवेजखौनो मोनसे कम्पालसरि थार्ड ग्रेडआव 50 मार्क आरो एसिसटेन्टआव 20 मार्क, बे मार्कखौ होनाया जोंखौ नासयनायखौ जोङो माने मोनदांदों, नासयनायखौ दिन्थिनाय जादों। दा बिनि थाखायनो आसाम सरकार लोगोसे जेरै गुवाहाटी हाइ कोर्टखौ जों बेजों मोनसे खुद्रिसारनायनि गेजेरजों खावलायहरदों, फैबाय थानाय जिखिनि बे जुडिसियेल सार्भिस आरो नै दा होनाय एडभार्टाइसनि जुडिसियेल सार्भिसनि 20 मार्कआ आइदार अर जानांगौ, आसामिसाबो थानांगौ आरो बर' बिजोंजों फरायनाय फरायसाफ्राबो बेहाय लिरनायनि खाबुखौ मोननांगौ। बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा खुद्रिसारनानै बे दिनै जे एडभार्टाइस माने बिलाइ, बे एडभार्टाइस बिलाइखौ सावनानै खुद्रिसारनाय हाबाफारिखौ लानाय जादों। दा बे मोनफ्रोमबो जिल्लायाव जादों। जोङो जोंनि दाबिया माने थार दाबि आरो बे थार दाबिखौ न्याय मोननांगौनि थाखाय बे हाइकर्टआ जाहाथे जोंनो बे सुबिदाखौ होयो बर' बिजोंजों फरायग्राफोरनि, बिखेखकै फरायसाफोरखौ। नङाबा बर' बिजोंजों फरायग्रायाथ' आसामिसखौ खुनु दिन लिरनो हाखानाय नङा, फेलबो जागोन। बिनि थाखायनो माने बर' बिजोंजों फरायग्रा फरायसाफोरा गुवाहाटीनि हाइकर्टनि जा जानो हाया, माने जि मोनसे बिथांमोननि जि सेलेकसन प्रसेस बा बे गोजौ आवथानि मोनसे जायगा मोनहैनांगौ, बेहाय जों मोनहैनायखौ नुनो मोनाखै। थारैनो बेयो आसाम सरकारा बर' रावजों लोगोसे गुबुन गुबुन हारिसानि जि राव, बेखौ फोजोबस्रांनायनि खैसार होननानै बुंनो सानो नामा? दा बेवहायथ' मोननै जोङो नुयो, आसाम सरकारजों लोगोसे बे गुवाहाटी हाइकर्टनि मोनसे थाबाय। गुवाहाटी हाइकर्टआ मोनसे जे अट'नमि बडि, बे अट'नमि बडि हिसाबै मोनफ्रोमबो जे रिजनेल लेंगुवेजखौ बेहाय बाहायनायखौ जों नुदों। रिजनेल लेंगुवेज हिसाबै जिहेथु आसामाव आसामल' नङा, आसामिसल' नङा, बड'आबो जिहेथु बे रिजनेल लेंगुवेज आरो बेखौ आसाम सरकारनिफ्रायनो एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज होनाय जादों। दा बेवहाय माब्लाबा माब्लाबा खेथ्रआव जों बेखौ एसे नासयनाय बायदिखौ नुनो आरो बे नासयनायखौ नुयोब्ला जों दुलाराय बर' फरायसा आफादा माब्लाबाबो सिरि थाफेराखै आरो बायदि बायदियाव जोङो खाबुखौ मोनबाय। नाथाय बे जुडिसियेलनि मेटाराव बारे बारे खावलायसेयावबो बे रावखौ, बर' रावखौ बाहायनायखौ जों नुनो मोनाखै। दा बेवहाय जों माने हाइकर्टखौ खावलायगोन, जिहेथु न्याय होग्रा मोनसे बे अनुस्थान मोनसे, बेनिफ्रायनो जोङो न्यायखौ हास्थायो, बेनिफ्रायनो गोबां मानसिनो गोबां बेबो मोनथायफोरनि न्यायखौ होयो। दा बे न्यायाव, बे न्याय होनाय मोनसे अनुस्थानाव बे जाहाथे थालाङा, बेखौ जोङो खावलायदों।